welcome. खनसे आंखो माबा Ji, hi, hello. Hi, hello. ओमफ्राय आंखौलाय ओमफ्राय जि हाराव नुखादों खोमा नायनि नोंहानि मबाइल खालामसं नुवाखै नै फैथ'वाखैनो फैदो सं आं नों फैदो आब थामहिनसे खिन्थिबाय दं फैयाखै दासो नटिफिकेसन फैदो ओमफ्राय जायाखै आं खिन्थियादाय नायसं ओरैजा हो ओरै फै मोखां जा नुवाखै इथिंबाबो जाया इथिंबाबो जाया हो ओमफ्राय दागो नुवाखै इथिंबो नुवा इथिंबो नुवा नै ओमफ्राय मबाइलानो जाना दाखुरासो बेखायनो बिदि नुदो आं खिन्थिना मा र' मा खोथानि नै हाय बाजै मा खबरनो कमेन्टआनो माखासे फैजोब्बाय आंहा फरायफैयै दे आं नैयाव फरायगोन ना नायनि हेल' हेल' जेनेरेल क्रिएसन हाय बाजै मा खबर मोजां आगै सोरां ब्लग कंग्रेचुलेसन्स आब' थेंक इउ आगै थेंक इउ स' माच सोरां आगै नोंसोरनि स्पटआवनो 1K जाबाय नाथाय भिउस गैया ओमफ्राय वाच टाइम गैया नायदो ब्लग हेल' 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 सिस हेल' आगै मा खबर सर्ट एफ हेल' हाय मा खबर आगैमोन समेन रामसियारि हाय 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 आगै ओमफ्राय मैया खाहापर फरायनो रोंलाय लांला काहाफोर ह होनदो अ जों फोथारावसो दंफैयो जों फोथारावसो दंफैयो आरोना न'आव नेट नाङिनि फोथाराव बेरायनो फैदो दसे ओमफ्राय इयावनो बेरायनो फै गथ' लाइफआव फैदों फैनाय ओइ ज्रिके इयाव फैनाय खाथियाव र' नायखायनो सोलायबाय आं हेमेन बसुमतारी हेल' दे हाय आगै मा खबर मौसुमि बसुमतारी आब' मा खालामदों जों फोथाराव दसे जफैदो आगै ओमफ्राय नायदो ब्लग 1K साबसक्राइबार कंग्रेचुलेसन्स सिस्टार थेंक इउ स' माच फंबाय नायदो ब्लग जेनेरेल क्रिएसन माथो बाजैया आंनि भिडिअफोरखौनो नायथारा नायो आगै ओमफ्राय मालाबा मालाबा सोलाबा आरोना माने नायख'जोबनो हाया माने ओरैबायदि गोबां जायो नालाय ओमफ्राय मालाबा मालाबा थालांलाय लाङो हामा मोननाङा ओमफ्राय मालाबा नायगोन आरोना माने ओरैबायदि गोबां नालाय सोरनियाबा थालाङो आरो ओमफ्राय हामा मोननाङा आरोना मालाबा इनिखौ नायो मालाबा इनिखौ नायो माने गोबां जायो नालाय समेन रामसियारि ब्लग हेल' नानि हाय नानि बा होमबा आं मा होनगोन आदा ना सोरखौ नानि होनदों ना इखौसो होनहरदो खोमा नानिया ओइ नैसोमोन जोंहानि बाजैनि फिसाजो मौसुमि बसुमतारी ब्लग आब' आंनिखौबो सापर्ट खालामगोन होनना आसा थाबाय मौसुमि बसुमतारी अ आगैना सापर्ट गैयाना आंनाव खालामगोन दे आं सापर्ट गैयाबा दसेनो कमेन्ट थायो फैस' कमेन्ट माबायदि असाइस नुदों बे जोंहा बाजैनि फिसाजो एबो चेनेल दङ आरो ना मा नाममोन हो खिथानो हालालै सापर्ट मोनगोन भिडिअ होबा खोन्थागोन दे र' भिडिअ दानबायना क्रेजि इनो नामा क्रेजियानो ना लोगोफोर इयाव क्रेजि होननाय कमेन्ट नुदोंना बियोनो आरोना बेनि चेनेला जोंहा बाजैनि फिसाजो ओमफ्राय सापर्ट खालामना होब्लानो जाबाय क्रेजिखौ ओमफ्राय इबो बेक खालामफिनगोन कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय आर्नल्ड बर' 1K साबसक्राइबार जानायनि थाखाय पार्टि होनांगोन आब' जागोन दे आगै होगोन उनाव होगोन आरोना ओमफ्राय दायो एख'आनो जाथ'वाखै नालाय आरो थेंक इउ स' माच नोंसोरनि सापर्ट खालामनायनि थाखाय अमर रंपि नाइस थेंक इउ क्रेजि मा मिनिखो
नेटखौ लादों नेट गैया उल्था खालामलै बोरो बबावमोन दायो दासो फैदों आंनावलाय बरिया समायना नुखायो माथो गड ब्लेस इउ नोंखौदो होद आं खोनाखै नोंखौसो होनदों मासि लेथ्रा नुदों माथो पिकसारखौ नुखाया ना खोमसि सिनदो उल्था जादो सानो आयाबो बिदिनो उरां खोमा फारां मोनलायलांबाय आंबो मानो उल्था खालामखो नाइस आर्नल नाइस अमरंपि नाइस थेंक इउ क्रेजि कंग्रेचुलेसन 1K बाजै थेंक इउ स' माच आगै बड' XXL जास्ट फानि बरिया समायना नुखायो माथो गड ब्लेस इउ थेंक इउ जोंहा बाजैनि फिसाजोखौ समायना नुखायो होनदों नोंखौ नै थेंक इउ हरा मानो थेंक इउ होन लाजिदो खोमथा मुसाहारि हाय आब' उरां फारां मोनफैलायबाय आंबो माखौ नुनानै उरां फारां मोनखोबा आगै खोमथा कमेन्ट खालामदो अरबजित मा काला दे माने आं बुजियासै आगै मा काला दे माखौ मा काला दे होनखो ए मास्क ना मा होनखो बुजियासै आं मा खालामदोंमोन मा क्रेजि कमेन्ट खालाम र' नोंदो हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा मा ओंख्रि जानाय होनदों खोन्थादियाबो जास्ट फानि ओहो ओहो क्रेजि मा ओंख्रि जोंहा आलु बिलाहि निरामिस ओमफाय मा खालामदों बुंदों जोङो फोथाराव जनानै दंफैयो साहिसो हरलाय लांबाय खोमा मा खालामदों बुंदों हा खोनाया वेर आर इउ फ्रम जोङो ना मानि मोनलायो बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफाय गोबोरधना खाथि जायो आरोना गोबोरधना सालबारि गेजेरनि माने ओमफाय आगैया अबेनि जास्ट फानि आगैया अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो हेलौ थांजोब्बाय नामा आगैमोनहा प्लिज अनलाइन दंबा कमेन्ट खालाम दे ओमफ्राय सोरां आगैयाबो थांबाय आरोना लोगो लोगोनो बा खनसेल' कमेन्ट हरबाय हेमेन आगै मौसुमि आगै थांजोब्बाय नामा गासैबो जास्ट फानि लाभ फ्रम क'क्राझार ना मा ओंख्रि जाखो मा खालामदों मिथिला क'क्राझारनि नामा आगैया मा नाम बड' होनदोंमोनलाय XXL दं दे बाजै थेंक इउ स' माच आगै कमेन्ट हरनायनि थाखाय ओमफ्राय अनलाइन दंबा कमेन्ट खालामदे आगैमोन प्लिज मा ओंख्रि जाखो बड' एक्सेल कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नेटानो थांलाय फैलाय बिदिनो मबाइलानो काम गैला खोमा थांजोबजोब्बाय नामा क्रेजि दे कमेन्ट खालाम सोरनाबा थांजोब्बाय बिदिन्था बर'बो फैदोंमोनलायो थांजोब्बाय आंना नेटदोनो गोमाजोबो आर्नल्ड बर' मोखांखै ला आब' कमा आंनाबो 40 लाख खोमसिसि हो क'क्राझारनि माथो मोखांखौ देखाया लाजिबाय नामा लाजियाखै आं नै माबाखौसो देखायहरदोंमोन नोंसोरनो सिख्लाखौ देखायहरदोंमोनलै आङो नोंसोरनो नेट नहीं रे बाबानो मा दसेनो नेटानो गैला नामा क्रेजियालाय गैमारा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नायहांदों आं नेटानो थांलायबाय दसेनो
मा ओंख्रि जानाय क्रेजि? थांजोब्बाय गैलायला थांजोब्बाय आगैमोना। नै आहाबो लाइट बान्दासो नायनोबा। हो आरो नों आब'आ फैग्रोफै आंनि लाइफआव नों फैग्रो गोजाङाखै नामा? हारसिं थाहैनो गोजाङाखै माबालायबाय आगै गोजांथ'वाखै। मा ओंख्रि जानाय दे अर्नल बर' आगै खोन्थाहरदों ओमफ्राय अबे जायगानि मोनलाय आगैया? माथो रावबो कमेन्ट हरथारला बासोबाय नामा बरिं ना जास्ट फानि सिख्ला हिन्जाव सानिफ्राय नोंखौसो साबसिन नुयो माथो ओइ उन्दुना गोग्लैना खिथिहरनि र' गोग्लैना थैबाय ओइ जा मिनिखाबाय जास्ट फानि नामा आगैया चेनेल गैया नामा जास्ट फानि आगैया अननानै खोन्थाहरदोलाय मोनासिगोन ना हेलौ आगैमोन थांजोबलायबाय नामा मा ओंख्रि जानाय जास्ट फानि आदै गैला जोब्बाय आंनाबो जिगाबावसो जहैनो लुगैबाय जिगाबाव जहैनोसै थौ दा मोनायाव माजों सिरियाल नायबावो नोंलाय अनलाइनाव फैया मानो नेट गैला नट एभेलेबोल हासबेन्डआ मा मावो माबा जेबो मावा आगै बेखारसो जेबो मावा अर्बजित तुम क्या कर रहे हो हम यूही पथार में बैठ हिन्दीबो रायज्लायनो रोंलाय दसे फोथाराव जफैदो आगै पथार में बैठ रही है देखो इसमें क्या कहते इसको खेर है और वहाँ सिकला भी है और वाबारी है और इसमें बेसर फोबाय करता है अ अरबुजित आगै मा ओंख्रि जानाय रावबो गैला कमेन्ट गैला कमेन्ट हरदोलाय आगैमोना मा जाजोबखो नाइस नङा इयाव कमेन्ट हराखै क्रेजि एमबि गैलालै आंहा नोंहा एमबियानो जोबबाय थायो आगै क्रेजिना आंहा नोंहा एमबियानो जोबबाय थायो आगै क्रेजिना नै जोंनावबो सासे क्रेजि दं ओइ नैबो क्रेजि क्रेजियानो क्रेजि इखो होनबा इसो गाख्रबफायो क्रेजिदो क्रेजि लोगो नांबाय सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना आगैमोना नै क्रेजिटनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय है ट्रेक्टर मा फैगासिनो क्रेजि टु क्रेजि टु क्रेजि सानैबो क्रेजियानोखा इबो क्रेजि क्रेजि थांजोब्बाय रावबो गैला एमबि गैया सोना हरलाय आब' आंनावबो बेलेन्स गैयालै आगै बेलेन्स गैया जादों थानायबा सोना हरगौमोन मालाबा सोना हरगोन दे आगै क्रेजि
बड' एक्स एक्सेल हा हा सेम नेम बेसोरनिया औ सेम नेम सानैनाबो क्रेजि गोजा सानैबो मानसियाबो क्रेजिखा नोंनियाबो मा बिदायाबो बड' बिदायाबो एक्सेल जानो बाजै बिदायाबो औ मा खबर आगै बड' गोदाव एक्सेल ओमफ्राय नोंसिनिया मा गामिनि मोनलायो ना सोंखांबायसोमोन बड' एक्सेलनिया जोंनिया जायाखै रावबो गैथारलाना आगैमोना जास्ट फानि खुदियाफ्रालाय साबेसे जागोन सासे सासे दङ फिसाला इनो खायो मा होनदो ओमफ्राय आगैयालाय हाबा जाबायना जायाखै जास्ट फानि आगैया नोंसोरना भिडिअ' हगारनायखौनो नायनानै जोब्बाय एमबिया अ नंगौ नामा आगै नायमारदोना थेंक इउ दे नायदोब्ला ओमफ्राय दा हराव फैबावबासो नोङो एमबि जोब्बाय होननानै फैनाय नङा जोंलाय होम जोंनाव फैनाय जाखाया माने सनटु बि ब्लग्स ओं ट्रानआव दं आब' नायनो हाथ'वा सरि जागोन दे आगै ट्रेनावसो दं एख' नङा आगै जेबो नङा थेवबो कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना बड' एक्सेल दि बाजै आं डिउटियाव थांनोसै अ दे आगै थेंक इउ स' माच दसे समब्लाबो जइन जानायनि थाखाय आगैया साख्रिफोर मावो खोमा डिउटि थांनो सम जाबाय दे थांदो ओइ नै आर दासरना नै बजित हा दासरनाय र तुम खाना खाया क्या हाँ मैं खाना खा लिया मिनिसोनो जाखांबाय नामा जास्ट फानिया मा कमेन्टआ माबा जालांबाय डिलिट जालांबाय ना दानफिनखो भबानि मोसाहारि हेल' आब' आंहा दासो नै आगै इनि जेबो नङा उन्दैयासो थेंक इउ स' माच हरनाया आरोना दसे सम फैनायनि थाखाय लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय सुदेम गयारिया नामा चेनेला मनिटाइस जाबाय नामा आब' जायाखै जेबोआनो जायाखै खावसेबो जायाखै भिउसआनो फैया नालाय नोंसोर नायबाय था होमबासो भिउस फैगोन आरो वाट्च टाइमाबो बारायगोन सेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना क्रेजिया नार्जारि कमेन्टआनो थाया मानो क्रेजि नार्जारि एसेल'सै एमबिया दे जागोन दे आगै दा मोनायाव फैनांगौ एसेखौ दोनथ'दो होमब्लालाय दाहाय नांगोन दे जागोन दे थेंक इउ स' माच आरोना क्रेजि आगै दसे समबाबो थाना जइन जानायनि थाखाय आरो बुजित किया सबजि पटेट' और टमेट' सब्जी आलु और टमाटर था टमाटर थी नोंसा मा ओंख्रि आगै अरबुजित आं हिन्दी बारा मोजां रोङा दे मिनिना दे क्रेजियालाय मासि थाइबा खिथिखो सोरखौ सोबानो नागिरदो दा थांथ'बाय आं दे जागोन दे आगै आंबो मोनाबाय आरोना ओरैनो दसे फैदोंमोन दाबो प्रब्लेम मोनाबायबो थेंक इउ आगैमोन दसे समबाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय ओमफ्राय थांजोब्बाय नामा आगैमोनहा थांबायना एमबि ब्लगआबो एम ब्लगसआ थांबाय अरबुजितआबो थांबाय नामा कमेन्ट खालामदो खेबसेबाव थाङाखैब्ला आरोना ओइ आइखौ लिंहरदो ना खोन्थालाय आइखौ लिंहरदो ना खोन्था आगैमोन लाइक खालामाखैबा लाइक खालामना गालांदो आरोना दे मालाय एन्जर जावग्राफोरा दान फैजोब्बाय एन्जरखौबा मोनदोखि मोना फै दासो फै र' थांजोब्बाय नामा आगैमोनहा क्रेजि थांनोसैनो क्रेजिया लिंगासिनो थांसै र' भबानि मोसाहारि थाङाखै दे माने कमेन्ट खालामाखै दङबा दसे थांसै आंबो बारा गोबाव थाला आरो ब्रह्म ब्लग्स 9K गुड इभिनिं आगै थेंक इउ स' माच लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो फैनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर अनलाइन दंबा प्लिज कमेन्ट खालामदो
खैथा जाखो मोनाबायबो आरोना जों फोथारावसो दंफैयो फोथाराव थानायखाय मोनायै बायदि नुदो न'आवबा मोनाबायो तुम्हारा नेट नहीं क्या हाँ नेटवर्क प्रॉब्लम है नेटवर्क ही घूरता रहता है नेटवर्क बहुत डिस्टर्ब देता है नै क्रेजिया लिंगासिनो जोंहा थांसै र' हो तुम्हारा अब्ला आगैमोन आं दोनथ'नोसै आरोना गाज्रि दामोन बिदिनो मालाबा दसे सम फैलायगोन ओमफ्राय नोंसोरबो आगैमोना जइन जाब्लानो जाबाय ओमफ्राय दायो आं मोनाबाय नालाय थांसै आरो दे आगैमोन थेंक इउ स' माच बयनिसिमबो दसे समब्लाबो आंजों लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच सार बजित MB blog just funny bye see you again okay thank you so much see you bye bye दोनथ'बाय होमबा ना आगैमोन थांबाय क्रेजिया लिंहरगासिनो जोंहा बाय बाय आइदे